नाथाय दुखुनि खोथा दिनैसिम आसाम सरकारा CBI नो जन्मनि राभानि थैनायनि बिजिरनाय बे बिबानखौ दाबो गथायाखै बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेयाव निश्चय आसाम सरकारनि माने नखर बिफाननि पुलिस बिफाननि माबा मोनसे खैसारि दङ होननानै जों साननो बाध्य जादों बिनि न'आ गुवाहाटी नोगोरमानि दक्षिण गावआव काहिलिपारा दक्षिण गावआव काहिलिपारायावनो दिनै आसाम पुलिसनि माने SB नि गाहाय मावख' दोङो बिनिफ्राय नोङो 500 मिटारबो जाया सासेबो पुलिस अफिसार बिथांनि न'आव खबर लानो फैयाखै बिमाया सानसेनि उनाव सानसे माने गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन माने देहा आरो गोसोआरि बेराम जानानै नों दिनै फाहामथाय लानो गोनां जादों हस्पिटालाव गोलैना थाहैनो गोनां जादों दायो जोंनि बे सार कमलाकान्त मुसाहारि सार बिथांजों जों बाइट लानो नागिरदों बिथांनाव जों सोंगोन जन्मनि राभा बिथांनि सायाव मा बुंनो सानो लोगोसे बिथां नखरनि सायाव मा बुंनो सानो दिनै बे हाबाफारिखौ मा बुंनो सानो बेखौ जोङो सोंगोन गिबियावनो जों सोंगोन जन्मनि राभा बिथांनि नखरा बे समाव जोबोर गाज्रि हालोदाव दं खोनादों बेखौ नोंथाङा एसे खबर मोनदों नामा जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खोथा थांनाय 15 मे खालाराव जोंनि जाखांफुनाय साहसि सासे पुलिस SI जन्मनि राभाखौ लामा जाब्रबथायाव रुंसारि जादों होनना थैदों होनना फोसावदोंमोन नाथाय बिनि उनाव विभिन्न ससियेल मिडिया इलेक्ट्रनिक मिडिया पेपार मिडियायाव जों गम मोनदों जे बिथांनि थैनाय जाथाया बे जाब्रबथाय बा एक्सिडेन्ट नङा बेखौ माने खैसारि खालामनानै बुथारनाय जादों बे खामानिखौ जोङो गोख्रों रावाव सोंखारिदों आरो बावैसो जोङो थांनाय 24 मे खालि जोंनि मोन 8 जनजाति साहित्य सभानि इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम थागिबि जनजाति साहित्य सभा आसामनि साबा थान्दैया मानिना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै जोङो बे जन्मनि राभानि थैनाय जि जाथाय बेखौ गोख्रैनो CBI जों नायबिजिरनानै बेजों लोब्बा थानाय साफ्रोमबो दायनिगिरिखौ सायख'नानै गोख्रों आयेननि साजा होनांगोन होननानै जों दाबि खालामदों रायलायदों बिथांनि जनता भवन अफिसाव CBI होदों होननानै बुंदों सरकारा नाथाय दिनैसिमबो CBI नाथाय बेखौनो आं बुंनो नागिरदों जे बिथाङा बुंदोंमोन जे जों थाबैनो CBI नो बेखौ अलरेडि जों थांखि लाबाय आरो बेखौ गथायसिगोन नाथाय दुखुनि खोथा दिनैसिम आसाम सरकारा CBI नो जन्मनि राभानि थैनायनि बिजिरनाय बे बिबानखौ दाबो गथायाखै बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेयाव निश्चय आसाम सरकारनि माने नखर बिफाननि पुलिस बिफाननि माबा मोनसे खैसारि दङ होननानै जों साननो बाध्य जादों नैथियाव जाबाय जन्मनि राभाया सासे आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर सासे साहस गोनां सासे जाखांफुनाय जनजाति आइजो पुलिस अफिसार बिनि न'आ गुवाहाटी नोगोरमानि दक्षिण गावआव काहिलिपारा दक्षिण गावआव काहिलिपारायावनो दिनै आसाम पुलिसनि माने SB नि गाहाय मावख' दोङो बिनिफ्राय नोङो 500 मिटारबो जाया सासेबो पुलिस अफिसार बिथांनि न'आव खबर लानो फैयाखै बिमाया सानसेनि उनाव सानसे माने गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन माने देहा आरो गोसोआरि बेराम जानानै नों दिनै फाहामथाय लानो गोनां जादों हस्पिटालाव गोलैना थाहैनो गोनां जादों बिनि उनावबो आसाम पुलिसनि सासेबो मावख'ग्रा अफिसारनिफ्राय लोगो हमनानै आसाम सरकारनि सासेबो मन्त्रि MLA फोरा बिथांनि न'आव फैनानै दुखुथिया बिमा आरो बेरामि बिदाखौ खबर लायैया जोबोद माने इनाय जादों आरो बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों गुबुन फारसेथिं जोंनि ट्राइबेलफोरनि गोबां मिनिस्टारफोर दं जेरै उरखावगोरा ब्रह्म आरो लोगोसे रुनुस पेगु बिथांमोना ट्राइबेलनि मन्त्रि हिसाबै माने ट्राइबेल हारि हिसाबै मन्थ्रियाव दङ दा बिथांमोना बेनि सायाव फंसे बाथ्रा बुङाखै बेनि सायाव मोनसे बुंनो सानो नामा दा बेथ' आरो बेसि माने बांसिन दुखुनांथाव जाबाय जे डाक्टर रुनुस पेगुआ सासे जनजाति छात्र सन्थाननि दैदेनगिरि हिसाबै मोनसे बर' जनजातिफोरनि जे सोमावसारगिरि सासे संग्रामि नेता UG ब्रह्म मानिनां मन्त्रि UG ब्रह्म बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि लोगोसे बिथाङा सासे
माने बर' संग्रामी फरायसा नेतानिफ्राय फैनानै दिनै आसाम सरकारनि मन्थ्रि थानायनि उनावबो दिनै दुखुथिया जन्मनि राभानि न'खरखौ खबर लानो समय मोनिया जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों थ' बियो मानो जादों बे आं खोथाखौ बुङा नाथाय दुखुनांथाव बेनो जे दिनैनि तारिखाव आसामनि खना खनला जेरावबो मोनफ्रोमबो माने हारिमायारि आफाद जातीय दल संगठना दिनै जन्मनि राभानि इनाय बुथारनायनि हेंथायै गसंदों आवाज होदों दिनै जों बेयाव ब्रह्म धोरोमारि आदबजों जोङो हम यज्ञ होनानै बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय गसाइनि खाथियाव आरज गाबदों लोगोसे बे जोङो दिनैनि बे ब्रह्म यज्ञनि गेजेरजों जोङो इनाय उदखारिफोरखौ जाहाथे माने आनान गसाया दिन्थिनानै बिखौ जोंनि मोखाङाव फसंफैयो बिनि थाखाय जों आरज गाबबाय दा बेबायदिनो साफ्रोमबो आसामनि जातीय दल संगठन मन्थ्रि एमएलए निफ्राय हमनानै मेलेमजिबिनिफ्राय हमनानै फरायसा दैदेनगिरिफोरा खौसेयै जन्मनि राभानि न्यायनि थाखाय बिथांनि न'खरा न्याय मोननायनि थाखाय बिथांनि आत्माया जाहाथे गोजोन मोनो बिनि थाखाय थार दायनिगिरिखौ सायख'नानै जों आयेननि गोख्रों साजा होनायखौ थाबैनो खालामनांगोन होननानै आसामनि मानिनां गिबि मन्थ्रि आरो भारत सरकारनिसिम जोङो खावलायदों आरो बावैनो जोङो बिथांनि रायजोआरि सारादुआ जोबनायनि उनावनो जों गासैबो हारिमायारि आफादफोरा बा जोंनि दल संगठनफोरा भारत सरकारनि खाथियावबो न्याय नागिरनानै जोङो गोसोखां बिलाइ गथायहैगोन। गोजोननाय थाबाय आं नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथां कमलाकान्त मोसाहारि सारा मा बुंखो दा बिनि सायाव मा दङ मा गैया बेखौ दा सिबिआइआ नायबिजिरगोन नाथाय सिबिआइनो दोनदों नाथाय सिबिआइआ दासिमबो बिथां न'आव सहैयाखै बिथां न'आ नैबे गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय दक्षिणगाव बा काइलिपारा बे ओनसोलाव दं होननानै बिथाङा बुंदों अब्ला लोगोफोर माखासे